नैबो थांदों नायनो लाइभ आंनाव दाइजों हारिसो ini udah labra mapa आरनाय कफिजोंहाय kopi गुड मर्निं फ्रेन्ड लाइभ थांबासो फैबाय थायो नै लाइभ थांनायखाय फैयाखै ya lagi kopi ya aku pizza दिनैसो बेसेबा गोबावजों लाइभ फैदों सोर फैगोन isi tuh pizza ya फैद' लोगोफोर बैसागो बोथोरनि हेपि बैसागु keren bisa kopi nggak bisa sih थांद'बासो फैयो थांदावाखै नालाय फैयाखै मानसिफोरा मेसेज फिसिखागोन थांखागोन नोंलाय गेलेनो बायगोन ओरै गेलेगोन ओरै नांगोन आरनाय होबाय होआ नुवाखै बेनि सासे सासे apa dapat lagi हेलौ logo por हेलौ लोगोफोर बै आरनाय जोमग्राखौ लाबो हेलौ लोगोफोर कमेन्ट हरद' mau beri लाबो गोसोखांखायो मावगासिनो खाबानो हेलौ कमेन्ट हरद' लोगोफोर कमेन्ट सोरबा सासे फैदो काय खालाम aku udah kan जागोन जानो आरो कमेन्टखौ नुवा कमेन्ट लिरद' लोगोफोर जायालै masih दे गाहाय खालामबाव बेखौ ini मबाइल फाहामदों सोरबा सासे दङ कमेन्ट हराखै cale gitu फैलायो बास सोर रोङो नोंलाय सोर कमेन्टखौ नुवाखै माथो रावबो कमेन्ट हराखै ya kemana ya सासे थांलाय फैलाय gila लाइ होबाय थांबाय लाइक होबाय थांबाय कमेन्टबो हरदिया माथो lalu जाखांबाथाय
मोनथाय मिथिया दे बिउटि बेलेग होनोबा बेहाय ओरै बेलेग होनो हायो कमेन्टआथ' इयाव फैगोन दाना ओमफ्राय लारि ओंखारलांबाय दं माखौबा थुबावनांगौसो नामाथाय थुबा थारमाने दानगाराखैना हाय कालार आरो कालार सोमावनो हाखाया आरो नै कालार होनोबा इदि आरो ओंखायनोथ' आं होखादों आंखौनो नुथाफैगोन खोमा जाया दहायनिखौनो फार्स्टनि बायदि कालार जाखाया जों अखा हादों नुखानानै खोमसिखौ होयो कमेन्ट थुबावनांगौमोन खोमा माखौबा ना फैखागोनथाय कमेन्ट लिरदो लोगोफोर फैदो गैला इसोर सिबिसिगोन थांलाय फैलाय थांदोंमोन फैदोंमोन कमेन्टखौथ' माखौबा थुनांगौ नामा माथो कमेन्ट ओंखाराखै कमेन्टखौनो हरखायाखै हायबो होनहराखै माथो फैदो थांफिनदो लाइभ होला सासेबो फैयाखैमोन बेनो थांलाय फैलाय जाखादों आरो थांगोन सानो आरो फैबानो जायो 20 जनसो दिनै 10 जन बारायबानो जायो मैया हगारदों लाइभ फैयैखायनो रावबो फैला साबस्क्राइबानो बारायला ओमफ्राय रावबो फैला लाइभ फोथाराखैना दामानि थांलाय फैलाय थांदोंमोन फैदोंमोन नङा कमेन्टखौनोथ' माखौ थुबावनांगौ ना माथो थुआलै बेयाव रायज्लायनो हाबावोसो दां बेफोर माथो ओमफ्राय दा जोबनायानो बेमोन खोमा माबाना शेयार खालामनायसो बै एक्स' थुनांगौ खामलाबा गैला माथो 8 मिनिट जागुलायबाय मेथाइ खनदोहाय दे फेसबुकआव लोगो मोनगोन फैहाय होननायसो जाबाय आंनालाय फैबासो फैदावबासो फैयो फैदावा नालाय फैया हमना लोगोफ्रानो करवाला तुझको कार पागल कर दिया से मोरनी से ताल गुलाबी साड़ियाँ नीला लीला लाल इतने बढ़िया कुछ मजा कर चंदा बर' खनदो एबार ले गुलाबी साड़ियाँ लाल लाल गोजा करवाला तुझको कार पागल कर दिया से मोरनी से ताल जोंहानावसो थांजोब्बाय दाहाय इतने बढ़िया कुछ मजा कर आयै बोरै बुयो खैथा जाखो 11ता 10ता शून्य जादों 10ता 11तासिम घन्टासे एसे फैयो नेबाय थानोसै कमेन्ट लिरदो लोगोफोर सासे कमेन्ट हरदों माथो रावबो हराखै नङा कमेन्टआनो हरदों खोमा माबा थुबावनांगौ नामाथाय बेयाव फैखायो आरो
फेसबुकआव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय What? Neybe India'nın filmi için kadar. है गोलैगोन ना बायगोन दोन बे खन्थाइ आवरायदो Yongol Mochisto. मा खन्थाइ आवरायदो Nungni Huyasir. Bici kontesi. मोननांसिगोन र' आधा घन्टा Ego थांगोन आधा घन्टा मोजां फैयाबा फैबासो 2 घन्टा 3 घन्टा होनो हायो Rabu फिरले रे ने सिखारथारनाय र' This is the lemon. This is my jacket. क्या सासे फैया दिनैसो फार्स्ट होगोन नालाय फैयाखै आरो मोजाङाव थांसै आच्छा दसथा 11:20 जादों र' 10:20 मालाय होबाय थाबासो 10 10 20 ज्राव ज्राव फैयो आं होदोंमोन नालाय फैयाखै आरो फैदों सासे फैदों हाय फ्रेंड कैसा है एसे कमेन्ट हरदो कमेन्ट हरदो माथो रावबो हरथारला कमेन्ट फार्स्ट टाइम लाइभ दा थांबाय नै गोजाखौ थुवाखैना जोङो इयाव शेयारसो दङ फोजोबनायानो इथ' दाननायसो जागोन फोजोबनाया अबावथाय बै दाननाय फोजोबनाय दाननाय फोजोबनाय माने फोजोबनाय Only okay. Are you sure you want to stop streaming? Stop. Okay. Head no can cancel. Terus kalau mau